मिथिं दावथिं खालामदों माबा बले इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनो माबा माबिनो बेबायदि गायसननानै थाखाफोरखौ नांगौ रोखोमै बाहायाखै ओंखायनो प्रमद बर' सरकारा फेइलर प्रमद बर'आ फेइलर प्रमद बर'खौ जे नुदों बिथाङा बिटिसिखौ सासन खालामनो होननानै फैयाखै धंस खालामनानै फैखानाय मानसि गोसाइगाव हिसाबै जमदुवार ब्लकनिफ्राय रेवरेवा बिथाङा बिपिएफनि भट लानानै देरहादोंमोन बिथाङा थांदोंब्लाबो सासेबो वार्कारखौ लांनो हायाखै दिनै बिपिएफैनो दङ बिपिएफआ मोननैबो बियाबाव क'क्राझार दरं उदालगुरि बियाबावबो हारसिङैनो बिजाथिखौ फसंगोन बेवहाय खुनु राजखान्थि दोलोजों लोगो लानाय नङा गसाइगावनि हाब्रुबिलाव आइजो बिपिएफनि सांग्रांथि मेल गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि नब्लाङाव गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनबा ब्लकनि आइजोफोरखौ लानानै आइजो बिपिएफनि सांग्रांथियारि मेल जानानै थाङो मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों मिरु बिपिएफनि सोद्रोमा मालती रानी नार्जारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो इएम रन्जित बसुमतारीनि सायाव गोख्रोङै बेबफ्रुसार बिबुंथि होयो आरो बुङो प्रमद बर' दैदेननाय सोरखारा फेलार सोरखार प्रमद बर' सोरखारा जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों गसाइगाव डिस्ट्रिक्ट आइजो बिपिएफनि लिंथुमनायाव मोनसे सेमिनार जानानै थाङो बाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे निर्देश दंमोन जे आइजोफ्रा सारा 10टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकेल पार्टि हिसाबै बेवहाय गिदिंनांगौ दा फैनानै दिनै गसाइगाव जों सफैबाय बेनिफ्राय बिनि उनाव गाबोन परबतजरा बेनो जोबथा दा बे हिसाबै जों आइजोफोरखौ खबर लादों जे बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा मारै दं प्राइमारि कमिटि ब्लक कमिटिफ्रा बोरै दङ दिनै बेवहाय गसाइगावआव मोनबा ब्लक महिला बिपिएफफोर दङ दा बिनि गेजेराव गासिबो फैजोबदों आरो गोबां आइजोफ्रानो बाहागो लादों 300निबो बारा आइजोफ्रा दिनै बेवहाय बाहागो लादों आरो जोबोद मोजां आरो गोख्रों दासिमाव माने बिपिएफ हिसाबै माबायदि थासारियाव दं होननानै सानो बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा गोख्रों आगयाव जेरैबायदि खामानि मावदों आइजो हिसाबै दाबो गोख्रोङै दङ खौसेयैनो दङ दिनै बेवहाय गसाइगाव हिसाबै जमदुवार ब्लकनिफ्राय रेवरेवा बिथाङा बिपिएफनि भट लानानै देरहादोंमोन बिथाङा थांदोंब्लाबो सासेबो वार्कारखौ लांनो हायाखै दिनै बिपिएफैनो दङ जिहेतु फैगौनै लकसभा बिसायख'थिया साखाथियावनो दा बेनिफ्राय बा मोननैबो बियाबाव बिजाथि गसंगोन नामा बिपिएफआ मोननैबो बियाबाव क'क्राझार दरं उदालगुरि बियाबावबो हारसिङैनो बिजाथिखौ फसंगोन बेवहाय खुनु राजखान्थि दोलोजों लोगो लानाय नङा आइजो माहारिनिफ्राय बेवहाय माने टिकेटनि माबा आसाबादि नामा नैबे लकसभा इलेक्सनाव आइजोफ्रा बेबायदि टिकेटनि जेबो सानाखै नाथाय टिकेट मोनाब्लाबो बा गेलेयाब्लाबो आइजोफ्रा दोलोनि जानानै आरो समाजनि जानानै आरो बे बिटिसिनि जौगाखांनायनि थाखाय जेसेबां पावारफ्रा दिनै थांफिनदों बेखौ गोदानै लाबोफिननांगौनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ फैगौ 2025आव आरोबाव बिटिसिनि चिफ बानायनांगौ खाथिराव गासिबो आइजोफ्रा खौसेयै खामानिखौ मावलांगोन जिहेतु माने बानं क'क्राझार आरो उदालगुरि दरंआवबो माने मित्रजोनिफ्राय बिजाथि फसंगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों दा बे खेत्रआवहाय बिपिएफ हिसाबै माबाफोर जागोन नामा माने कन्टेस्टआव जागोन नामा बेबायदि सानो कन्टेस्टआ थागोन राजनिति जिहेतु मोनसे इलेक्सन जिहेतु कन्टेस्टआ थागोन दिनै मित्रजोट एनडिए बिथांमोनहा गेलेगोन बिथांमोनहा होगोन बिजाथि होगोन क'क्राझार लकसभा समस्तियाव इउपिपिएलनो हगारगोन जों बेखौ मिथिबाय थादों आरो दरं उदालगुरियाव बिजेपिया गावनो होगोन खारन बेवहाय इउपिपिएल बिजेपि जिएसपि आरो गण परिषद बिथांमोनहा ज' जानानै होगोन नाथाय क'क्राझाराव माबा मोनसे बेवहाय जे एफेक्ट गोलैगोन आं बेखौ नुवाखै खारन इउपिपिएलनि जे अबस्था बिथांमोननि नंखाय थगायनानै मानसिफोरखौ प्रलबित खालामनाय
आरो नंखाय खोथा होनानै सान्थि सुक्तिनि नामाव जेरैबायदि बिटिसि सुक्तिखौ बिटिआरनि नाम होनानै बिटिसि सरकारखौ स्क्रेप खालामदों बेखौ रायजोफ्रा हमनो हादों। गोरों गोरा जायफोर फरायनानै थानाय बा फरायफुनाय हमनो हादों। गोरों गोराफ्रा जायफोर रिटायार्ड जाबाय साख्रिनिफ्राय साख्रिआवलाफ्रा ओंखारनो हायाखै बिथांमोनहानो लोब लोब दिनै बाहागो लादों जे बेबायदिजों जानाय नङा बिटिसिखौ जों रैखा खालामफिननांसिगोन। बे बेलायाव इउपिपिएलआ जे क'क्राझाराव माबा मोनसे गोख्रों खामानि मावनो हागोन जों नुवाखै। जोंनिल' बाथ्रा नङा बरन्स गावसिनि जायफोर लोगो दोल बिजेपि जाय गाहाय बिजेपिनिफ्रायबो बुंनो नागिरदों क'क्राझाराव एसे साननो गोनां जादों होननानै बुंनो नागिरदों। दा दरं उदालगुरि हिसाबै बिथांमोना केन्डिडेटखौ होनो हागौ। नाथाय आगयबारावबो बिपिएफनि भटजोंसो माने मंगलदै समस्तिया देरहादोंमोन। नाथाय दिनै दरं उदालगुरिया जेरैबायदि प्रतिशोधमुलक माने खिथेर होखारनाय बिपिएफआ गाव गावनि माबाखौ समस्तिखौ रैखा खालामफिननांगौनि अभियानाव जेरैबायदि खामानि मावनायखौ जों नुदों गासिबो थाखोनि सेलफ्रा सेलनि खामानिखौ मावदों। आइजोफ्रा आइजोनि इयुथआ इयुथनि दोलोआ दोलोनि खामानिखौ जेरैबायदि मावगासिनो दङ साखाफारा जानानै मावदों। बे बेलायाव दिनै बिपिएफ दोलोआ जे सोरनोबा भट होगोन बेखौ साननो हाया। ओंखायनो बिपिएफआ गावनो माने दरं उदालगुरियावबो देरहानाय पजिसनाव दङ। जिहेतु दैदेननाय सरकारखौ माबायदि होनगोन जाफुंसारनाय? प्रमद बर'आ फेइलर। प्रमद बर'खौ जे नुदों बिथाङा बिटिसिखौ सासन खालामनो होननानै फैयाखै धंस' खालामनानै फैखानाय मानसि। षड़यन्त्र दङमोन बेहा। जेला हाग्रामा महिलारिया 15 बोसोर सासनाव दंमोन बिनि जौगाखांनायखौ रायजोफ्रा नुदों। बिनिफ्राय एनडिएफबिजों जे सुक्ति जानो थांदोंमोन सान्थि सुक्ति जेखौ बुंदों दा बेहाय प्रमद बर'आ बारस'नानै बे सहस्त्र संग्रामि हाथियार दैग्रा एनडिएफबिफोरजों सहि होनांगौ सुक्ति जानांगौ मानो बारस'खो बेलाय? बेहा खुनु उद्देश्य गैया। दा प्रमद बर'आ सानफ्रामबो बुङो जे हाग्रामा महिलारिया 15 बोसोराव बा 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै जेबो मावाखै। खिन्थु जे काउन्सिलाव जिरायनानै बिथाङा दिनै सासन खालामदों बे काउन्सिलखौ सोर बानाया? दा बे समाव जेराव बिथांमोनहा एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै प्रमद बर'आ आन्दलन खालामदोंमोन सेपारेट स्टेट मुभमेन्ट आलादा हादोर नांगौ होननानै। दा बे समाव हाग्रामा महिलानि दोंसेबो खामानिया फेइलर जादों होननानै बे समाव रायखाङाखै खुनु दिनथ' बुङाखै। फ्लप जादों होननानै खुनु दिन बुङाखै। नैबे करापसन जादों होननानै बुङाखै। दिनै गाव गादियाव फैनानै गादियावबोथ' फैयामोन कौशलगत भाबै फैबाय। माने बिपिएफआथ' 17था देरहादों इउपिपिएलआ 9थाल'सो देरहादों 9था। दा बे बेलायावबो सरकाराव जिरायनानै थानानैबो दिनै बिथाङा खुनु खामानि मावाखै। खालि मोनसे खोथाखौ आं नोजोर होदों हाग्रामा महिलारिखौ दाय होनानै दाय जाबसिनानै 17 बोसोराव हाग्रामा मावाखै जोंलाय मानो मावनो होननाय लेखासो बिथाङा माखासे खामानिफोर मावलाबायनानै मिथिं दावथिं खालामदों माबा बले इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनो माबा माबिनो बेबायदि गायसननानै थाखाफोरखौ नांगौ रोखोमै बाहायाखै। ओंखायनो प्रमद बर' सरकारा फेइलर खुनु मोनसे खामानि मावनो हायाखै आरो बे रावखौबो हमथानानै लाखिनो हायाखै। जोबथा कुइसन मेम माने बिपिएफनियानो बिपिएफआव जयनिं जागासिनो दं होनदों आरो लोगोसे बिपिएफ पार्टिया माने बोरोन्थाइ जानाय पार्टि होननानै जोंनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा होनदों। बिनि सायाव मेमा मा बुङो? रन्जित बसुमतारी फेरेंगा बिथांखौथ' मा होनगोन बर'आवबाथ' गालखाबैसो होनगोन आङो। एखेबारे खुनु धरननि खोथाखौ बुंनो रोङा बियो। प्रफेसार लाइमोननो आं बिथांनि बाथ्राफोरखौ निन्दा होयो। बिथाङा सासे लिडार बायदि खोथाखौ बुंनांगोन। दा जों बुंनो गोसो गैयाबाबो बिथांनि खोथाखौ जबाब होनांगौब्ला जोंबो माखासे खोथाखौ बुंनांनो गोनांसो जाबाय। दा माने बोरोन्थाइ फिथाइ थायनो रोङै बिफां होनदों फेरेंगा बिथाङा। दा माबोरै बुंनो हायो बिथाङा बोरै माने फिथाइ थायनो रोङै बिफां फिथाइ थायनो रोङा होननानै बिफांखौ दानफायनानै गारगोन नामा? बिफाङाथ' अनेक खामानियाव नांगौ। दा बे फेरेंगानि माने बाथ्राया फंसेबो सैथोआव गैया। बियो बिपिएफखौ दुरबल होनो नागिरदों। दिनै बिथांमोनहा नुदों दिनैबो बिपिएफआवनो जइन जादों बे नंगौ। आगयाव जेनेबा दानि जाय इउपिपिएल बे सिगांनि रोदाया बिपिपिएफमोन। सासेबो एमसिएलए देरहाहोनो हायाखै एमएलए देरहाहोफेरनो हायाखै। उनावहाय पिसिडिआर फैदों पिसिडिआर समाव 7 एमसिएलए देरहाहोदों एमएलएथ' देरहाहोफेरनो हायाखै। बेनिफ्राय नै 2020आव जे मोनसे सान्थि सुक्तिनि नामाव बिटिआर एकर्ड जाबाय बहाय मानसिफोरनि गोसोआ मानसिफ्रा सानदों जे एनडिएफबिफ्रानो जुदि सान्थि सुक्तियाव फैबायब्ला होमबा बिसोर खामानिखौ मोजां मावसिगोन साननानै भटआव
BPFनि वार्कारफ्रानो BPFनि भटआनो UPPLआव थांदोंमोन अब्लाबोथ' 17टा BPFआनो देरहादों दा बिथांमोना बुजिनो हानानै BPFआव फैफिनदों खालि BPFआ फैफिनदों नंगौ BPFनि खामोन नालाय BPFआव फैदों बे खोथा नंगौ नाथाय खालि BPFफ्राल' फैयाखै दिनै रिटायार्ड पार्सनफ्रा फैदों फरायसाफ्रा फैदों दिनै यां जेनेरेसन जायफोर 18 बोसोरनिफ्राय बैसो मोननाय स्कुलाव कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय जायफोर फरायनानै दंमोन साख्रि मोनाखै बिथांमोना मानो लोब लोब फैखो बिथांमोनाथ' BPF नङामोन बिथांमोना BPF न'खरनि जानो हागौ बा सोरबा बयनिबा जानो हागौ दिनै बिथांमोना मानो फैखो क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन 24/7 इमारजेन्सि सार्भिस लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी डेन्टेल यूरोलॉजी डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी OT ICU NICU PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन